Hey guys, welcome back to my channel. So जों दा गौरां गार्डेनाव थांगासिनो मामी आगै आं गोबावबो जाबायमोन नालाय गौरां थाङैया दिनै गोबावनि उनाव बेरायहैफिनसै. So friends, भिडियोखौ जोबजासिम नायलांदो. 20 rupees दो और घुसो. हम तो रील्स बनाएंगे. तो गाइस आप लोग को दिख रहा होगा कितना धूप है यहाँ, फिर भी हम घूमने आए. हमसे ज़्यादा पागल कौन हो सकता है. कैसा लग रहा है प्रीटी. सान्दुङाव बेरायना माबायदि मोनदों. खिन्थु जायगासो गैया. होमबा मानो गिदिंना फैखो जों. बेयावबो गैया. जायगायाव मोनसेबो गैया. बयबो जिरायजोब्बाय मालाय बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड जब मतलब हम उधर से एंट्री किया फिर उधर से जाके सब लड़का लड़की देख के हम लोग इधर से नीचे आ गए और हम लोग को जगह मिला नीचे. अरे बारा मजा था ना. मानी साउंड फैगासिनो घास काट रहे हैं. So guys, दा जोङो आइसक्रिम जानो नागिरदों. माजों आगैजों आइसक्रिम लायदों. ओमफ्राय मानो बिदि बे आइसक्रिमा असाइसथार. आइसक्रीम खाएंगे हम आइसक्रीम. जों दा बैयाव थांसै बैथिंजाय गेलेहैनोसैनो माया. मायासो गेलेहैनोसै. दानिया जोङो थांनोसै माखौ गेलेनो लांनो. माखौ गेलेनो लांनो. बैयाव उन्दैफोरजों गेलेनो. उन्दैफोरजों गेलेया. उन्दैफ्रा जेजों गेलेदों बेजों गेलेनो. बोटिंग टिकट काउंटर ये है और उधर आप अपने बच्चों को लेकर आ सकते हैं. जिनका बच्चा है, जिनका नहीं है वो लोग खुद आके खेल सकते हैं. दे 1 2 3 थांबाव खनसेबाव. मालाय गेलेनो नागिरनायाव मानो गेलेनांगौ नों. ओइला बैयाव गेलेहैदो. So guys, जों फैबाय बेयाव कफि लोंनो थाखाय. गार्डन वैली रेस्टुरेंटआव. गार्डन वैली रेस्टुरेंट. चाउमिन, चिकन बिरयानी, चिकन रोल, कॉफी. जों ओंखारबाय. कफि लोंखांबाय, जाग्रा जाखांबाय. जाग्राखौ बारा जायाखसै आरोना. जों जिरायनायथिं सैमा मासे दंमोन. बेनो होबाय जोङो. बेचारा मोनजायानो दां. ओमफ्राय दा जोङो थांसै टट' लानानै. So guys, जों दा न'आव थांफिनसै. भिडियोखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो. ओमफ्राय जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव.